जोंनि हामलायथि आरो बेखौबो बरायनो थाखाय गाहाय नेहाथारि बिथांखौ खुलुमनाय जाबाय। आरो लोगोसे महिला बिफाननिफ्रायबो आरो इयुथ बिफाननिफ्रायबो बरायनो थाखाय थामथिम जादों नोंथांमोनखौ फैनो थाखाय गुरै खालामनो थाखाय इयुथ्स एन्ड महिला नोंथांमोनखौ फैनो थाखाय खालामनो थाखाय आरो बे समावनो सोरबाफोर बरायनो थाखाय इच्छा खालामनाय व्यक्तिफोर दङ नोंथांमोनखौबो फैनानै बरायफैनो थाखाय गुरै खालामनो थाखाय जिहेतु नोंथाङा PhD डिग्री लानानै दिनै नोंथांनावसिम फैबाय नोंथांनि मुं आरो थङा गिबियावनो नोंथांनि मुंखौ फोरमायग्रोदो। आंनि मुङा प्रस्पेर' दैमारि जोंनि बे गामियानो जाहैबाय सामथाबारि गेटजा सामथाबारि ओमफ्राय डिस्ट्रिक्ट जोंनिया उदालगुरि गोग्लैयो आसाम। जेब्ला नोंथाङा PhD डिग्री फरायनो थांदोंमोन नोंथाङा गिबि बबे फरायसालियाव फरायदोंमोन? आंनि गुदि फरायसालिया गामियावनो थाखो सेनिफ्राय थाखो ब्रैसिम गामिनि गुदि फरायसालि जायनाखि बर' मिडियाम बेनो ओमफ्राय बिनि उनाव हाइ स्कुलखौ आं क्लास 5निफ्राय फुरासुब्रि हाइ स्कुल बेयाव फरायहैदों जोंनिफ्राय जास्ट 1 किल'मिटारसो जाहैगोन ओमफ्राय बिनि उनाव आं क्लास 9 to 10 बेखौ हरिसिंगा हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायहैदों ओमफ्राय मेट्रिकखौ आं बेयावनो पास खालामदों। जेब्ला नोंथाङा उन्दैनिफ्राय दिनै बर' बिजोंजों फरायबाय दिनै नोंथांनि थांखिया मामोन? आंनि थांखिया बेनोमोन जे मोनसे समाव आङो फरायलांबाय थागोन कलेज फरायलांगोन बिनि उनाव एकाडेमिक लाइनाव आं थांगोन बेनिखायनो बे PhD लाइना अलमस्ट बियो एकाडेमिक लाइनावनो बेयाव टिचिं आरो रिसार्च बिनि खामानियाव इनभल्भ आरो इंगेज जानो हागोन स' आं बे थांखिखौनो लानानै आगबारिदोंमोन दा दिनै नैबे स्टेजावनो दंफैयो बेनिखायनो आङो बहुद गोजोननाय मोनदों। दिनै PhDखौ बबेयाव फरायदों? आङो PhDखौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबाद बियो तेलेंगानायाव दङ मेन सिटि हायद्राबादावनो दङ आं बेयाव खालामदोंमोन। बेसेबां मायथाइयाव फरायदोंमोन नोंथाङा? आं बेयाव PhDखौ 2017आव जइन जादोंमोन बिनि सिगां आंनि कलेजआ जाबाय उदालगुरि कलेजनि उनाव ग्रेजुवेट जाखांनायनि उनाव पन्डिचेरि इउनिभारसिटियाव MA नि थाखाय थांदोंमोन ओमफ्राय 2015आव एमफिल बेखौ सेन्ट्रेल इउनिभारसिटि अफ हायद्राबादाव खालामहैदों एमफिलखौ 2 इयार्स खालामखांनायनि उनाव 2017आव आङो PhD जइन जाबाय ओमफ्राय रिसेन्टलि नै दाखालि 24 बेयाव आङो मार्चनि बेयाव थेसिस साबमिसन खालामबाय ओमफ्राय नै बायबाया दाखालि 27 खालि जाबाय हैदिनाखालि एवार्ड जाबाय अफिसियेलि फ्रम डिपार्टमेन्ट अफ एन्थ्रप'लजि बेबायदि। गोबां सुबुङा बुङो गावनि बर' बिजोंजों फरायनानै गेदेर मानसि जानो हायामोन थारैनो बे नंगौना? बे स्टेटमेन्टआ एसेबां गनायथाव स्टेटमेन्ट नङा जोंफोर बर' मिडियामनि गेजेरजोंबो फोरिनो हायो मात्र बेनोल' जोंफोर जेब्लानाखि गामियाव थायो अब्ला जोंफोर बर'है सोलोंनो हायो न'आव जेरैहाय जोंफोर बिमानि रावखौ रायलायो बिदिनो स्कुलावबो जोंफोर रायलायो बिनि थाखाय जोंनो सोलोंनांगौआ गोरलै जायो बर' मिडियामाव फोरियोबा गावगायनो बुजिखानाय जुदि इंलिसाव थाङोबा जोंफोर एसे बारा एफर्ट होनो गोनां जायो बे मोनसे बेनिफ्राय बिनि उनाव कलेज थाङोबा माखासे लेंगुवेज जेरै जोंफोर इंलिस मिडियामाव फरायनाय जायो बेयाव एसे एक्सट्रा एफर्ट होनो गोनां जायो ओमफ्राय गोसो होनानै फरायलांबानो हायो बेयाव मिडियामजों एसेबां गोख्रों लोब्बा बिदि गैया आरो। औ दिनै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ दिनै नोंथाङा मा साजेसन होनो? आंनि साजेसना बेनो फैबाय थानाय जेनेरेसना मोजां गोसो लानानै फरायनांगौ जोङो नैबेबायदि मोनसे जुग आरो इयाराव जोनोम जादों जेरावनोखि जोङो बहुत लाकि हमनानै ला 20 बोसोरसोनि सिगां जोंफोरनि खाथि खाला इसेबां बिदि स्कुल गैबाङामोन
जायानोखि जोंनि कन्ट्रलाव गैया स्कुल खुलिनाय मानाय बियो सासे फरायनो गोसो जानायनि बे फरायसानि माबायाव कन्ट्रलाव थाया बेखौ सोरबा अर्गेनाइजेसन सोरबा गभर्नमेन्ट बिसोरसो बे स्कुलखौ खुलियो दा बिब्दि हिसाबै जाया खुलिनानै होबाय बेबायदि सिगांनि जेनेरेशन्सनि मानसिफोरा एसेबां एक्सेसिबिलिटि होननानै होनो जायखौ खाथियाव थांनाय फैनाय बेफोरबायदिनि थाखाय स्कुल कलेजफोरा बारा एसेबां सुबिदा गैयामोन खिन्थु दायो जोंफोर एभेलेबेल स्कुल जोंनि 9 किल'मिटार्स 5 किल'मिटार्स आरो गामियावनो एल पि स्कुल दङ आरो खाथि खालायावनो 2-3 किल'मिटार्सआवनो प्राइभेट स्कुल दङ स' बेबायदियाव बहुत मोजां सुबिदा आरो गोबां टिउसन लानायफोरनिबो सुबिदा मोजां मोजां मास्टारफोर फैबाय दा बेबायदि मोजां सुबिदा फैनायाव जोंफोरनि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना बांसिन गोसो लानांगौ फोरिनो आरो सिगां फारसे आवगायलांनो जोंनि बे लकेलावल' नङा नेसनेल लेभेलावबो इन्टारनेसनेल लेभेलावबो माब्रैहाय गावगायनि एकाडेमिक केरियार बा गावगायनि फरायनायखौ आगबारिलांनो हागोन बिनि सायाव मोजाङै गोसो लानांगौ आरो जोंनियाव एभेलेबेल सर्स दोङो मा बिखयाव मा आयदायाव नोङो फोरिनो बिनि थाखाय जोंफोर इउटुबावबो नुनो हायो ससियेल मिडियायाव नुनो हायो आरो गामि गांखनाव जोंफोर बहुत फोरिनाय नुनो हायो दा बिब्दि हिसाबै जोंफोर बहुत मोननो हायो बे नङा दे गामियाव थायोबा जोंफोर फरायनायखौ एसेबां सुबिदा मोना होननानै खिन्थु जोंफोर बहुत लाइभ एग्जाम्पल नुनो हायो गामियावबो थानानै मोजाङै फोरिनो हायो बे मोनसे मडेलसो दा बेनिखायनो आं बेखौनो मिजिंथियो जोंनि गामि गांखनाव थानाय टाउनाव थानाय जोंनि बर' आरो गुबुन गुबुन हारिनि फरायसा नोंथांमोनखौ जेन गोसो लानानै फोरियो जोंफोरनियाव एभेलेबेल रिसर्स दङ बेखौ मोजाङैल' बाहायगोन जेब्ला PhD डिग्री लानो हायद्राबादाव फरायबाय नोंथांखौ सोर सापर्ट खालामदों सापर्ट हिसाबै आङो बेखौनो बुंगोन बे थांखिखौ जाफुंसार होनायाव सासेल' मानसिनि माबा गैया बेयाव एफर्ट गैया गोबां टीम हिसाबैसो बेखौ जोंफोर जाफुंसार होनो हादों जेरैहाय आं फोरिबाय नाथाय फाइनान्सियेलि सापर्ट होनाय खुरां बाथ्राजों सापर्ट होनाय बेफोरो आंनि कन्ट्रलाव गैया बेनिखायनो सोरबायासो होदों बेनिखायनो आङो बहुत थेंकफुल बिसोरनि थाखाय साबायखर होयो जेथियाव आंनि न'खर आंनि बिसि आरो आइ आफामोन गोबां स्ट्रागोल्सनि गेजेरजोंबाबो बेबायदि मोनसे मोजां थांखिखौ सुफुंनायाव हेफाजाब होबाय जेरैहाय गोबां समाव बेबायदि थांखिखौ हेफाजाब होनायाव जोंनो आइ आफानि बिसिनि जोंफोरनो मदद नांगौ जायो बिब्दियाव बिसोरो खुरां बाथ्राजों जोंफोरो माबा मोननो हाबाय सापर्ट मोननो हाबाय बिनि उनाव आरो जोंफोरनि मण्डलिफोर दिनै मोजां मुं खालामनानै लाबोबाय नोंथाङा बिफा हिसाबै बिथांखौ मा बुङो आं 1980 आव मेट्रिक फाइनाल होदोंमोन बेवहाय आङो फेलार जाबाय बेनिफ्राय आं सानबाय आंथ' मेट्रिक पास खालामनो हायाखिसै आंहा 4 गथ'फोर दङ आं बे 4 गथ'फोरखौ गासैखौबो आं शिक्षित खालामगोन आरो बेबायदि हिसाबै आङो आफा इसोरनो मिजिंथिबाय आरो आफा इसोरनि अननाय आरो आंनि हास्थायनाय गासैबो मेट्रिक पास जाबाय सोरबा BA पास जाबाय सोरबा MA पास जाबाय लास्ट बे गथ'आ मेट्रिक हायार सेकेन्डारि BA MA MPhil पास खालामनाय डक्टरेट खालामबाय बिनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों जेब्ला नोंथांनि गथ'आ गिबि फरायजेनदोंमोन नोंथाङा नोंथांनि गथ'खौ माबायदि आबोर लाबोदोंमोन बे खेथ्रआव बुंनांगौबाथ' बहुत खोथा दङ आं सुंद'यै बुंनोसै आङो 3-4सो बेबादि जोथोन लानो गोनां जादों नाम्बार 1 बिनि स्पिरिटआ मोजां जाथों बिनि फरायनाया मोजां जाथों बिनि थांखिया जिफोर थांखि दङ बे थांखियाव मोनहैथों बेबादि हिसाबै आङो आफा इसोरनियावबो कामना खालामदों आरो बेनिफ्राय बेयो गाज्रि हास्थायनायफोरखौ माबा मोनसे साननायफोरखौ आं होबथादों आरो बेनिफ्राय जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय डिटेल्स आंनिफ्राय बेबादि आं बेबस्था लादों आरो फरायाब्ला आं बेखौ मालाबा बुंदों फरायनांगौ मानसि गिदिर जानांगौ आरो फरायनानै गावआ गावनि आथिङाव गसंथाबनानै सोलिनो हानाय बादि नोङो फरायनांगौ होननानै आं साजेसनबो होदोंमोन एबा परामर्शबो होदोंमोन आरो बेबादिनो आंनि साजेसन परामर्शफोरखौ लानानै बियो बेबादि पर्यायाव मोनफैबाय जेब्ला नोंथांनि फिसाज्लाया दिनै फरायनो थाखाय हायद्राबाद थांदोंमोन नोंथाङा नोंथांनि फिसाज्लाखौ माबायदि हेल्प होनानै फरायहोदों बेयाव फाइनान्सियेलनि खोथा एसे फैदों आं बे बेलायाव एसे बुंनो इसा खालामबाय
आंहा बेबादि खेथि बाथि जेबो गैया आं हाजिरा मावनानैनो बे गथ'खौ फाइनान्सियेल हेल्प खालामदों आरो खोब माने खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो फरायनाय जाबाय हाजिरा मुजिरा मावनानै आं बेखौ फरायहोनाय जाबाय दायो दि नोंथाङा नोंथांनि फिसाज्लाखौ खस्थ'जों फेदेरबोनानै बा डक्टरेट बिमुं होबाय दिनै जायफोर बिदिनो उन्दै उन्दै लाइमोन बिथांमोना फरायबोबाय थादों बिथांमोनखौ नोंथाङा माबायदि दा नैबे जेनेरेसननि खोथाखौ आं बेखौनो बुंबाय थादों जेब्ला बेबादि स्कुल कलेजफोराव थांनाय नुयो आं बुङो मोजाङै फराय मानसि जानो हास्थाय पारसेन्ट लानो हास्थाय नङाब्ला दानि दिनाव साकरि बाकरिनि खेथ्रआवबो एसे डिस्टार्ब जाबोबाय एबा सेफ जाबोबाय मोननो हालिया बेनिखायनो पारसेन्ट लानानै मोजां मानसि जानो थाखाय हास्थायदो आरो स्कुल कलेजनिफ्राय नोंसोरो बेबादि स्टाडिनिफ्राय आउट अफ स्टाडिनि बाहेरायाव नोंसोर दा थां स्टाडि खालाम बेनिफ्राय मानसि जानो हास्थाय आं बेखौ परामर्स होदों आरो आं बेखौनो कामना खालामदों बेबादि जोंनि परामर्सफोरजों जुदि थाङोब्ला बे जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जायफोर गथ'फोर दङ बिसोरबो साक्सेसफुल जागोन आरो गावनि आथिङाव गसंथाबनानै गावनो सोलिनो थाखाय बिसोरो सामर्थ जागोन PhD फरायनो थाखाय सोरबाफोर थुलुंगा होदोंमोन नामा नोंथांनि फिसाज्लानो बेबादि हिसाबैथ' आं गोग्गोमहै बेबादि मोननाय जायाखिसै गामि गांखनाव एसे एनै होदों आरो परियालफोरा एसे एनै होबाय बेजोंनो आङो सेटिसफाइड जाबाय आरो बेनो बेबादि बेबस्थाखौ खालामना होनाय जाबाय